এটা কথা হা আমি মানে ছোৱালী চাবা আইছো আৰু যেনিবা মানে ছোৱালী লাগছিল মানে বিয়া কৰিব কাৰণে ইফালে ধুনীয়া ধুনীয়া ছোৱালী আছে নেকি? Hey guys, good morning and welcome back to the channel. Okay, to din जों लोगोफोर बैसागुनि मुङाव फट'शुट खालामनो थांगासिनो आरोना जोंनि माने खाथिनिनो जायगा ना माने रायन' इक' रिजर्टआव बहुत मोजां जायगा दासिम जागासिनो आरोना थ' बेखौनो एसे नायगिदिंनाय हिसाबै लोगोफोर माने फट'शुटबो खालामना फैनोसै आरोना ओमफ्राय नायदों आरोखि ना ओरैबायदि मैला जाना दं ना oh my god. Okay, थ' दायो जों थांसै सिदा रायन' इक' रिजर्ट. लोगोफोर दायो जों थांगासिनो रायन' इक' रिजर्टआव अखा हानायनि एसे मजा लानोसै आरोना नङा होमबा? अके यो सेंग्रा टाइमावनो मजा लाबालाय आरो माला मजा लाबोनायलाय लोगोफोर नङा होमबा? थ' दायो जों फट'शुट खालामनाय हिसाबैबो एसे इन्जय लालांगासिनो आरो नङा होमबा अखा बोथोरनि हिसाबै सिख्लाफोरखौ एसे जोंना गार्लफ्रेन्ड गैयाना एसे सिख्लाफोर नायलांदो आरो ना गाइस लाल लोंबाय गाइखो दा ओरैबायदि माने लाल लोंबा जेरैबायदि पावार जायो मानसिया बेबायदिनो गारि पावार जासिगोन आरो बे गोरबोनि गारि सोबानांगोन बा बे दाम हे माबा दामा बारा जादों ना हे माबा आख्लाय दै आख्लायनासो गोरबो दायो जोङो सहैनोसै रायन' इक' रिजर्टआव ओमफ्राय आं गरायनायबाय नङा आं गरायनायबाय नोंथांमोना फैदोंबा गराय नुगोन आरो ना गराय नुगोन खिन्थु दैज्लां बोथोराव फैनाङा होनना बुंलाय दैज्लाङाव फैनाङा दैया बारि आरोना दैया जों फायगौ गाहाम मोनासै एसे अखा हाबावदोंबा दैया ओरैबायदि बारिगोन नोंथांमोनखौ माने गारि सारि बुखार लांनो हानाय आरो ना थांनाय बोसोराव हानाय नङा लांखायोना ट्रेक्टर हालाङो थेमालि गारिया मा एल्ट'फोरथ' फायखानाङा आरो नांथाखाबायना এটা কথা হা আমি মানে ছোৱালী চাবা আইছো আৰু যেনিবা মানে ছোৱালী লাগছিল মানে বিয়া কৰিব কাৰণে ইফালে ধুনীয়া ধুনীয়া ছোৱালী আছে নেকি? ধুনীয়া ধুনীয়া ছোৱালী আছে যদি আমি সোমাই যাম আৰু যেনিবা আছে হা নাজানে ছোৱালী নাই এইটো দৰাটো এইটো লাজ কৰি আছে দৰাটো এইটো আছে যদি নাই পঢ়া লিখা নাই না আমাৰ লাগছিল মানে এই বহাগতে মানে লৈ যাম আৰু नागिरबावनोसै नङा होमबा बर'आनो जा हाखायानो जा जोङो नेपालियानो जा जों नागिरलांगोन आरो ना थ' जोंनि दराया बेनो अके लोगोफोर दा जों नै सहैबाय आरो ना माने नै नुहुरनायानो जाबाय रायन' रिजर्ट ओमफ्राय लोगोफोर ओरैबायदि बरिया जादों ना बोथोरा माने नै जोमैजों बुंफबजोबनाय आरो ना माने एसां गाहायावनो दिनै जोमैया फैना फैदों मोजां ना पार्टिनि आंजों लोगोसे फैफादों जोंनिया सानै बसफोर नैबे जाबाय जोंनिया डेभिड बेयाव मोनसे चेनेल दङ डेभिडनि ब्लग्स आंनि डिसक्रिपसन थागोन लिंकआ थांनानै गासिबो साबस्क्राइब खालामहैबानो जाबाय गासिबो सापर्ट होदो एसे सापर्ट होदो ओमफ्राय जादों जोंनिया डेनि सेकेन्ड हेन्ड डेनि होनना बुङो सेकेन्ड डेनि सार आंनि बेस्ट फ्रेन्ड आरो ना गामि खाथिनिनो दा जों जमा फैदों नायलांबाय थादों ओमफ्राय मोजां नांमारबाय दं फैनानै एकदम माने अके लोगोफोर द' दायो जों सफैबाय रायन' इक' रिजर्टआव नायदो ओरैबायदि बरिया भिउ आरो ना फ्राय जादों बरिया गेजेराव टिक्लुसा मोनसे सियार जेराव नोंथांमोना जनानै बरिया फट' थिखांनो हागोन बिजादों गराय बिजादों माउन्टेन्स के लोगोफोर दायो जों नै जोंनिया मेन खामानिखौ स्टार्ट खालामसै आरो ना माने जोंनिया नै फट'शुट जागासिनो मडेल दिस इज केमेरामेन आंनि गोसो गोरबोआव बाया मोजोमानो आंनि खर' मेलेमाव नोंखौनो थांखि खाबाय आं सुखु दुखु जिउनि लोगोरि नोंखौनो थांखि खाबाय आं लोगोफोर दायो जों नै माने फट' थिखांखांबाय आरो ना थ' नैबेनो जाबाय लोगोफोर दायो जों माने फट' थिखांखांबाय थ' नोंथांमोना फैदोंबा निउस बरिया फट'शुट खालामनो हागोन आरो ना माने बेस्ट फाइदि फट'आ हा